खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिजेपिनि एमपि सुंदासु त्रिवेदीआ सोंखारिजाथाव बिबुंथि लाखिनायनि उनावनो आसामाव राजखान्थिनि दुंहाव थासारिया सोमजिदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बांलादेशनिसो गिबि मन्थ्रि नामा होननानै सोंथि जाखांदों। बे गिदिर सोंथिखौ खालामदों आमसुआ। फोरमायथिनो गोनांदि सुंदासु त्रिवेदीआ धुबुरीखौ मिनि बांलादेश बुंनायनि उनावनो आसामनि माखासे ओनसोलाव सुंदासु त्रिवेदीनि हेंथायै आमसुआ सोमावसारदों आरो बिथांनि मुसुखा सावनानै सुंदासु त्रिवेदीनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। बिजेपि सोरखारखौ हाय हाय स्लगानजों होसिख्रावनायखौ नुनो मोन्दों आमसुखौ। आमसुजों लोगोसे मुसलमाननि गुबुन गुबुन आफादफोराबो बे सोमावसारनायाव मदद होदों। ओजोंहाय धुबुरीयाव सासे बांलादेशी दिहुननानै होनो हायोब्ला लोगो लोगो बांलादेशआव दैथायहरगोन आरो 24 घन्टानि गेजेरावनो दिहुननानै होनो हायाब्ला त्रिवेदीखौ सेन्देलनि माला गानहोगोन होननानै चेलेन्ज खालामदों आमसुआ। बेजों लोगोसे सुंदासु त्रिवेदीआ थाबैनो निमाहा बिनो नांगौ नङाब्ला फैगौ समाव गोख्रों गणतान्त्रिक आन्दोलन खालामगोन होननानैबो फोसावबावदों आमसुआ। गोजाम सराइघाट दालांनिफ्राय बाज्रुमनानै जिउ फोजोबनानै लादों सासे सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंनि समाव महेन्द्र बर्मन मुंनि सासे सुबुङा फुङाव टेम्पुजों फैनानै सराइघाट दालां गेजेराव लाखिनानै दालांनिफ्राय बाज्रुमदों। बाज्रुमनायखौ नुहुरनानै गोजाननि सुबुंफोरा रैखा खालामनो फैदोंमोनब्लाबो नाथाय रैखा खालामनो हायाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला महेन्द्र बर्मनआ बरागावनि होननानै सिनायथिनो हादों आरो थैनायनि सिगां गावनि गारियाव गावनि गारि भारानि मोननैसो हिसाब लिरनानै गालांदों। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबादि गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबना लाखो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। महेन्द्र बर्मननि गोथै देहाखौ पान्डु पुलिसआ बोखांनो हायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। लखिमपुरनि पानिगाव थानानि कनस्टेबल हिरण्य कुमार पाटगिरि आरो सानै हमगार्डखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मुङा दिलीप कलिता आरो सासेया दीपक मिली। फोरमायथिनाय बादिब्ला बिसोर साथाम सुबुङा राजकुमार दले मुंनि सासे सुबुंनिफ्राय नंखाय मोसौ सिखाव साजायनानै बिनिफ्राय 21,000 रां दाबि खालामनानै लादोंमोन। बेनि अनगायैबो सुलुङाव फोरमायथिनाय बादिबावब्ला बे जाथायजों लोब्बा थानाय थानानि असियाबो बे जाथायाव लोब्बा दंमोन आरो बे जाथाया दायो सोराङाव फैनायनि उनाव पानिगाव थानानि असि सत्यजित बराखौबो पुलिसआ एरेस्ट खालामनो हागौ होननानै मिथिनो मोनबावदों। फैबाय थानाय जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव भैरबकुन्द बियाबाव बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा बिपिएफ हान्जानिफ्राय बिजाथि गसंनो थाखाय थियारि जादों। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर सोरखारा उदालगुरियाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, एग्रिकालसार अर्गेनिक इउनिभार्सिटि, NIT आरो बायदि गोबां मावथांखिफोरखौ जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बे 4 बोसोराव बिथांमोना मोनसेबो खालामनानै होनो हानायखौ नुनो मोननाय जायाखै। बिथांमोना दालां बानायनायनिबो खोथा होदोंमोन नाथाय मोनसेबो दालां बानायना होनायखौ नुनो मोननाय जायाखै। आं जेब्ला बिपिएफनि सोरखाराव MLA हिसाबै दंमोन अब्ला जों हानाय मानिखौ रायजो राजाफोरनि थाखाय जाखिनि मावनांगौ बेखौ मावदोंमोन नाथाय जों बिपिएफनि सोरखारनि समाव जाखिनि मावदोंमोन दानि गोदान सोरखारा बेखिनिखौनो खालामनानै होनो हायाखै। बेखायनो रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ दिनैसिमबो मोजां मोनो आरो आं फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि महरै भैरबकुन्द बियाबाव बिजाथि गसंनो थियारि होननानै फोरमायथिदों बारग' MLA रिहन दैमारि बिथाङा। बनसुआ मोनसे खौरां मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बनसुआ फैगौ 25, 26, 27 सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां एनुवेल कनफारेन्स आरो फार्स्ट ट्राइबेल पिपल कमप्लेक्सखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। चिरां जिल्लानि बेंटलनि जांख्रिखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन बे हाबाफारिया। बे हाबाफारिखौ सिगाङावनो खुंनो गोनांमोन नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय फावसायनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। बे हाबाफारिनि गिबि सानावनो बनसुनि गेवलां मेल जागोन आरो नैथि हाबाफारियाव बनसुनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे नर्थ इस्टनिफ्राय मिजोराम, मणिपुर, मेघालय आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय आरो नागालेण्डनि आरो आसामनि गोबां स्टुडेन्ट लिडार्सफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे बे सावरायमेलनि गेजेरजों फैबाय थानाय समाव ट्राइबेल इस्युनि सायाव जयै सावरायलायगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोना। गोलाव 10 बोसोर जोबथेसालियाव थानानै गावनि आंगो न'आव सफैफिननो हाबाय बारग' NDFBनि केडार जुलियास बसुमतारिया। बिथाङा जेलनिफ्राय गखांनानै न'आव फैफिननायनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि 2015 मायथाइनि एप्रिल दानाव बिथाङा पुलिसजों हमजादोंमोन। बे हमजाखांनायनि उनाव तेजपुराव दान मोनथाम थानांदोंमोन आरो बेनिफ्रायनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव बिथांखौ लानानै थांदोंमोन आरो बे समनिफ्रायनो गोलाव 10 बोसोरसिम सेन्ट्रेल जेलावनो थानांदोंमोन। गोबाव समनि उनाव न'आव फैफिननो हानानै बिटिआर सोरखारखौ साबायखर बावदों NDFBनि केडार जुलियास बसुमतारि बिथाङा। आथिखालनि जुगाव बैसो जानाय सुबुंफोरनिफ्राय लानानै उन्दैसिमहालागै गासिबो सुबुङा ससियेल मिडियाखौ बाहायो। नाथाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सुबुंफोरा आरजाथावै बा नायथावै भिडिअ' बा रिल्स बानायनायफोरखौबो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनबाय थायो।
नाथाय बे खेबनिफ्राय ससियेल मिडियायाव बेबादि नायजाथावै बा आरजाथावै गाज्रि भिडिअ बानायग्राफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय फोसावदों मिरु सोरखारा। ससियेल मिडिया एबा अनलाइननि गेजेरजों बेबादि गाज्रि एबा सेक्सुवेलि कन्टेन्ट फोसावनायनि बेरेखायै आयेन बादियै राहाफोरखौ गोख्रों खालामदों। मख'नो गोनांदि मिरुनि मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ लकसभायाव ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि भिडिअफोरखौ होबथानायनि राहा लादों। जायफोर सुबुंफोरा बेबादि गाज्रि भिडिअखौ हगारगोन बिसोरखौ 2000 मायथाइयावनो थिसनजानाय इनफरमेशन टेक्न'लजि एक्टनि आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय फोसावदों। बेजों लोगोसेनो फोसावबावदों दि ससियेल मिडिया एबा अनलाइनआव सेक्सुवेल कन्टेन्ट फोसावगिरिफोरनि हेंथायै अजद होगिरि आफादफोरबो फोसावनानै होदों। थारैनो बेफोरबादि गाज्रि गोहोमा दानि उन्दै गथ'साफोरनि सायाव बांसिनै गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानै मिरु सोरखारा बे गोख्रों थांखिखौ लानाय जादों। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।